बैसागोनि रिहार्सलाथ' जोङो 7 दिनसोआनो जाबाय माबानाया 15 दिन रिहार्सल खालामनाया। साबेसेसो मोसाखावरिफ्रा बहाय बाहागो लादों? गासै जोंनियाव 40सो दंदां। 40 औ। बे बाराव नोंसोर माबेयावहाय बैसागु मोसानायखौ दिन्थिफुंनो सानदों? मा होनदोंमोन सार? बे बारावहाय मोसानायखौ माबे जायगायाव दिन्थिफुंनो होननानै नोंसोर सानो? दाथ' जोङो ओरैनो गामिफोरावनो मोसायो मोसानाया। दा जोङो खाथि खालानि गामियाव ओमफ्राय आरो एसे गोजानावबो मोसायो। ओमफ्राय आरो जोङो एसे प्रग्रामफोर गायो, जेराव माबा मोनसे प्रग्राम जायोबा जोंखौ लिंहरब्ला जों बेयाव थांनाय जायो आरो। आदसा बे जिथु नोंसोरनि बे जिथु मोसानाय रिहार्साल, बे रिहार्सालाव बाहागो लानानै नों माबायदि मोनदों? जोंनि मोसानायाथ' बहुद गोबावनि माबायावनो मोसादों मोसानाया। जों बिदिनो मोसायैनो मोजाङानो मोनो मोननायालाय। जों गामियाव जयै मोसानानै जों गाव गोजोननाय मोनो आरो। खायसेफोरखौ नुनो मोनो जे खायसेफोरा मोसानाय समाव बा जोंनि बर' बे बैसागु बोथोराव खायसेफोरा ओरैनो देक माइक बायदिसिना लानानै मोसानायखौ बांसिनखौ नुनो मोनो। नाथाय जोंनि जिथु बर'फोरनि गुबै दामजु खाम, सिफुं, सेरजा, जथा बेफोरखौ लानानै दामनानै मोसानायखौ जों गोबां नुनो मोना। बे बेलायाव नोंसोर मा बुंनो सानो? माने जों बेफोरबायदिनो दामनाय देनायजों बांसिन गोग्गोम जायो आरो। जों माने केसेटजों मोसाब्ला माने जोंनियाव दामनाय देनाया गैया जायो, गावनि हारिमुवा गैया जायो। गावनि हारिमुवा गैया जायो। आरो जों दामनाय देनाय लानानै लोगोफोरजों जमायै मोसानो मोनोबा आरो गोजोननाय मोनो आरो। माबायदि मोनदों मोसानानै बे बाहागो लानानै? गोजोननाय मोनदों। बे बारावल' नोंसोर बे मोसानायाव बाहागो लादों ना आगोलनिफ्राय लाबोबाय थादों? आगोलनिफ्रायनो लाबोगासिनो। खै बोसोर बेसेबां गोबावनिफ्राय लाबोखो? गोबावानो जाबाय। बे बाराव नोंसोर बबाव मोसाहैनो सानदों? ओरैनो गामि मोसानोसै खाथियावनो। खाथिनि बाहेरायावबो गुबुनावबो मोसाहैनो सानदों?